खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम आं दिनै गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो BPF हान्जानि गोख्रों मावथि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ सोखावग्रा सुबुङानो जाबाय उरखावग्रा ब्रह्म होनना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों बुङो। बिथाङा बुङोदि उरखावग्रा ब्रह्मआ आंजों थायै थायैसो एबसुनि बिबानखौ मावलांदों। 2003 मायथाइनि उनाव BTC इलेक्शनाव जोंजोंनो इलेक्शनखौ गेले, जोंनि हारियाव गोदान राजखान्थि हान्जा दायोब्ला हारिया खावनै जायो होनना बुंनायाव उरखावग्रा ब्रह्म बिथाङा मानियासै आरो सिं सिं BTCनि चिफ जानो नागिरदोंमोन होनना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बुङो। बेयावनो हाग्रामा आरो उरखावग्रा ब्रह्मनि गेजेराव BPF आरो दानि UPPLखौ उरखावग्रा ब्रह्मआ दानायसै आरो बेबादिनो बर'खौ उरखावग्रा ब्रह्म बिथाङा सोखावदों होनना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों बुङो। नेक्स्टआव दं भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा सानथामनि हाबाफारिजों सा सानजा एबा नर्थ इस्टआव दावबायफैनायाव नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा मैया देरगावनि लाचित बरफुकन पुलिस एकाडेमिखौ बेखेवना होयो। बे लाचित बरफुकन पुलिस एकाडेमि बेखेवनाय हाबाफारियाव अमित शाह बिथांजों लोगोसे गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, मिरुनि केबिनेट मन्त्रि सर्बानन्द सनोवाल, अतुल बरा, केशव महन्त बिथांमोनजों लोगोसे गोबांथार मावख'गिरिफोरा बाहागो लायो। खौरांनि बादिब्ला लाचित बरफुकन पुलिस एकाडेमिखौ बेखेवखांनायनि उनाव अमित शाह बिथाङा मिज'रामाव थाङो। बेनि उनाव दिनै मिज'रामनिफ्राय फैफिननानै अमित शाह बिथाङा क'क्राझार जिल्लानि दतमा बड'फा फोथाराव खुंजानाय मिरु एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दिनै अमित शाह बिथाङा बाहागो लागोन। नेक्स्टआव दं एबसुखौ जाय बिथांमोना राजखान्थियाव लोब्बा दं आरो एबसु आरो UPPLआ मोनसेयानो होनना बुंग्राफोरनि सायाव आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुङोदि जायफ्रा बड'फानि आदर्श आरो एबसुनि जारिमिनखौ गोथौवै मोनथिया बिसोर बेफोरबादि खोथाखौ बुङो। दुलाराय बर' फरायसा आफादखौ राजखान्थि मुलाम्फा आरो गादिनि थाखाय जायफ्रा बे नोजोरजों नायो बिथांमोनानो एबसुखौ सोंखारियो होनना बिथाङा बुङो। राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय एबसुखौ सोंखारियो, बेजों रावनिबो मुलाम्फा जाया, हारियाबो मुलाम्फा जाया। बेबादि एबसुखौ राजखान्थिनि आफादजों रुजुनानै बिसोर मुलाम्फा मोनगोन सानदोंब्ला बेजों बिसोर माब्लाबाबो मुलाम्फा जाया होनना दिपेन बर' बिथाङा बुङो। बिथाङा बुङोदि एबसुआ सम आरो थासारिखौ नायनानैसो सोरखौ मदद होनांगौ आरो होनाङा बेखौ डिसिसनखौ लायो होनना आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो साहित्य एकाडेमिनि बर' एडभाइजारि बर्डनि कनभाइनार तरेन बर' बिथांनि देहाया फिन जोबोद गाज्रि जादों। जाउनाव बिथांखौ गुवाहाटीनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव एडमिट खालामनानै अक्सिजेन आरो थै होनो गोनां जादों होनना खौरां मोन्दों। मोनथिनो मोननाय बादिब्ला हेमग्लबिन खम जानायनि थाखाय तरेन बर' बिथांनो थै होनो गोनां जादों होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि थुनलाइ आरो हारिमु बिथिङाव बर' हारियाव गोबां बिहोमा होनायनि थाखाय बिथाङा निउ दिल्लीयाव नेशनेल बान्था मोननो हादों। नेक्स्टआव दं BTRआव जेसेबांनो बिसायख'थिया खाथि सफैगासिनो एसेबांनो गासैबो दोलोआनो गावबा गावनि खामानियाव मुखुब। बे समावनो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा BPF दोलोनि जथुम्मायाव बाहागो लानानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नुनो मोन्दों। बिथां हाग्रामा महिलारिया बुङोदि जोंनि थांखिया आलादा रायजो बड'लेण्डमोन। जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो फोरोंलांखादों। एबसु एबा बर'नि गासै दैदेनगिरि सोमला बसुमतारीनिफ्राय लानानै गारला बसुमतारी, बिनेश्वर ब्रह्म जेसेबां बर'नि दैदेनगिरिफोर दं बिथांमोना जोंखौ फोरोंना गालांखादों होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। जोङो थोंजों आलादा रायजो मोननांगौआ गोब्राब, बेनिखायनो मोनसेनि उनाव मोनसेयैसो आलादा रायजो जाफुंहैगोन होनना बर'नि दैदेनगिरिफोरा जोंखौ फोरोंना गालांदों होनना बिथाङा बुङो। जुदि 100 बोसोर बर' हारिया आन्दलन खालामनांगौमोनब्ला बर'फ्रा जोबस्रांलांगौमोन, लेखा फरा आबाद फारफ्रोमावबो बर' हारिया जोबस्रांलांगौमोन। बेनिखायनो जों थाथ' आन्दलन आरो सुक्तिखौ खालामबोदों। बेखायनो दिनै बर' हारिया बे लामायाव सफैदों होनना BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं साननैसो सिगां चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार ब्लकनि सिङाव थानाय दादगारि हाथिसार प्राइमारि BPFनि मावख'आव BTRनि EM रनजित बसुमतारी बिथाङा UPPLनि फिरफिलाखौ बिरहोदोंमोन। बेनि सायावनो हाथिसार प्राइमारि BPFनि दैदेनगिरि बिथांमोना BPFआ 0 जाबाय होनना EM रनजित बसुमतारी बिथाङा बुंनायनि सायाव गोख्रों फिन होदोंमोन आरो दासिमबो दादगारि हाथिसार प्राइमारियाव BPF दोला गोख्रों होनना बुंदोंमोन आरो BPFखौ 0 खालामनो हानाय गोहो गैया होनना बिथांमोना बुंदोंमोन। बेनि सायावनो बे दादगारि हाथिसार प्राइमारिनिनो
BPFनिफ्राय UPPL आव थांनाय दानि UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना गोख्रों फिननाय होनायखौ नुनो मोनदों। बिथांमोना बुङोदि साना माब्लाबाबो फुंनि 7 बाजियावनो थाबाय थाया। साना जेरै गिदिङो बेबादिनो बिथांमोनाबो BPFनिफ्राय UPPLसिम गिदिंबोनांगौमोन। बिथांमोना गिदिंनो रोङाखै, बियो बिसोरनि आन्दायनाय होनना UPPLनिफ्राय गोख्रों फिननाय होयो। बिथांमोना खाम्फा बरगयारिया UPPLआव फैनायखाय बिखा बिख्लो गावजोब्बाय, फाग्ला जाजोब्बाय होनना बुङो। खाम्फा बरगयारि बिथाङा जौगानाय आरो खौसेथिनि थाखाय UPPLआव फैदों होनना UPPLनिफ्राय फिननाय होयो। नेक्स्टआव दं बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो BPF हान्जानि गोख्रों मावथि बिथां प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बर' हारिखौ सोखावग्रा सुबुङानो जाबाय उरखावग्रा ब्रह्म होनना प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा गोख्रों रावजों बुङो। जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा। उरखावग्राया एबसुनिफ्राय गबाय, गनाय लोगो लोगो बेखौनो हरखारबाय। बियो एबसुनि प्रेसिडेन्टआ आंजों थानानैसो सालायदों बियो। आं पुलिस सानै मोनबाय नालाय MLA जानानै आंजों थायै थायैसो बे एबसुनि बिबानखौ मावलांदों। दाना अननानै बेनोनो केन्डिडेट होनो थिनलायबाय आं हनै हाग्रामामोनखौ होबाय, MP जाहैबाय। बे मानसिया दिनै जोंनि जाथिखौ सोखावनायनि आसल बेक्तिया जाहैबाय उरखावग्रा। आं बुंफ्रामो दिनै बुंबाय, फंबाय बायदि मोनो आंजों थाफायो, सोमला थाफायो, आंजों उरखाव थाफायो बै समाव। दानिया थाङै थुङै जेला एकदा जाखांखो मा जाखो आं दिनै खुला खुलि बुंनो नागिरदों रायजोफोरथ' नङा जोंनि खरनिबो। BPF मोजां मोनग्रा नङा होमबा? BPF जोब दे मिथिखागौ आं BPF जोब। दानिया पार्टि दानसै, इलेक्सना गेलेनोसै नालाय 2003नि उनाव फार्स्टआव इलेक्सना गेलेनोसै। दाना पार्टिखौ जों होनबाय MLAफ्रा नाङा, पार्टिखौ नाङा, एबसुआनो सालाय इलेक्सनखौ। जोंनि जाथियाव पार्टि दायोबा खावनै जायो, गावो होननानै बुंबाय आङो, मानिथाराखिसै। दानिया चन्दन ब्रह्म खाम्फा बिसोर सानैयाबो पार्टिखौ दानायाव दंथारोलाय। ओजों ग्रासरुट लेभेलनि सेंग्राफ्रा दङबाबो लिडारा उरखावग्रा नङा। उरखावग्रा गाव सिप जानो थाखाय पार्टिनि प्रेसिडेन्ट जानोसै दानिया, खिन्थु जानो मोनाखिसै। रायलाय होनलाय रबिराम नार्जारिखौ दोननायसै। दोनबालाय मा जानो, हनै लोगो लोगो केन्डिडेट होनाय लोगो लोगो केन्डिडेटआ गावसिनि जोब। BLTआबो जे थैथां आन्दलन खालामनानै एकर्ड खालामबाय, बिसोरा केन्डिडेट गैला। केन्डिडेट डाबल जाजोब्बाय। हाग्रामा गटनि केन्डिडेट, उरखाव गटनि केन्डिडेट। बेबायदियावनो BPF आरो BPPF दानायसै आरोखि उरखावा। बे मोनसे जारिमिन बेयो। सोखावनाया सोर? दिनै जाथिखौ सोखावनाया सोर?